बिनि सोंनायनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन जे फैगासिनो थानाय 27 मार्च जे अक्ट'बरावहाय गिबि खोन्दोनि बिसायख'थि जागोन आसामाव आसाम बिधान सभानि बावहाय जोङो बिजेपि दोलोनि जानानै फोसावनो फैदों मानोना थांनाय बोथोराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिजेपि दोलोनि सरकारा भारत सरकार आसाम सरकार बे सरकारा जोंनो बर'फोरनो थामथि बर'नि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ खालामना होबाय आरो बिनि गेजेरजोंनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बिटिसि बाहेरायाव थानाय बर'फोरनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो दाफुंजानानै होबाय बा बिजेपिआ जेराव जोंनो होबाय मानगोनां सर्बानन्द सन'वालनि दैदेननाय आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकार आरो भारत राष्ट्रखौ दैदेननाय नरेन्द्र मदि मानगोनां गाहाय मन्त्रि बिथां आरो अमित शाह बिथांमोननि दैदेननायाव जि सरकार दङ बे सरकारा जोंखौ अनबाय बर'फोरनो अननाय होनाय बर'नि जि मोनसे दाबिफोर बुंनो थाङोबा बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जानाय बर'नि मोनसे आलादा सेपारेट डाइरेक्टर बर्ड मोनहोनाय आरो बर'नि गोबां दिनैहाय एजुकेसनेल इन्सटिटिउसनफोर सोलोंथायारि फसंथानफोर गोबां दफा फैफादों बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बेखौ मावफुंनायनि जि मोनसे नोजोर बा थांखिजों जोङो बिजेपि दोलोनो जेबो गोनो गोथो गैयालासे बिटिसिनि बाहेरानि बर'फ्रा बिजेपिनि जाय बिजाथिफोर दङ बिसोरनो जोंनि भटखौ जोङो होनाय जागोन बेखौ जोङो फोसावनो फैदों। चित्तरन्जन बसुमतारिनि सायाव सारा माबाफोर बुंनो सानो? बे फंबाया गावनि जि मोनसे दोलोआव थानानै खामानि मावदों बियो हद' अखम छात्र हन्थानि सासे लेङाइ आफादगिरिमोन बिथांमोननि एजेन्डा बे मावनो लानाय आसामनि मानसिफोरनि थाखाय मावनो लानाय एजेन्डाया जोंनि एजेन्डाजों गोरोबा बिथाङा बृहत्तर असमिया जाथि गठन खालामनायनि सासे मावथि होनना बुंनांगोन मानोना आसुआ बृहत्तर असमिया जाथि दानायनि थाखाय बिसोरो खामानि मावो आरो आसाम एकर्डनि जि मोनसे दफाफोर दं बिथांमोना बेनि थाखाय बाथ्रा बुङो खामानि मावनो सिगाङो बेयो जोंनिजों गोरोबा आरो जोंनि मानसि जानो हागौ चित्तरन्जन फंबाया खिन्थु बिनि जि मोनसे फसंथान बे फसंथाना बर' हारिनि फसंथानजों गोरोबा आलादा बियो आरो जिहेतुके गोदान हान्जाबो जाहैबाय जों जि मोनसे रिपर्टफोर मोनो जोंबो गोबां जायगाफोर बेरायबाय गिदिंबाय बे गिदिंनायनि गेजेरजों रोखा जाबाय जे फंबाया गावनि जि मोनसे नोजोरजों बा आफादाव थानानै दोलोआव थानानै खामानि मावदों बे मावथोंसै गावनि मावनांगौखौ खिन्थु जों बे समावहाय बे फंबायखौ मदद होनो हाया बर' हारिनि जानानै बर'नि सासे बर' फिसाब्लाबो बेखौ जोंनि थाखाय मदद होनाया दिनैनि समाव गोब्राब आरोखि जोंनि थाखाय नोंथांनि एगेन्स्टआव मैया हाग्रामा महिलारि सारा सिमेन्ट सापरियाव खौरांगिरि सोंनायाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांखौ जाम्बा होनदों गुरग' होनदों बिनि सायाव मा बुंदों? बे नोंथांमोनहा बिजिरना नायदो बर' रायजोआ बिजिरना नायदो बिथाङा बबे माने गोसोजों बा बबे मेन्टेलिटिजों बे खोथा बुंदों आंथ' जि माबाखौ मोनबोदों बिथांजों थाफानानै बै समनि आंथ' दिनैबो बाख्नायनो लुबैयो बिथाङा जोंखौ अनदोंमोनबाबो बिथाङा जोंनो माबा मोनसे होदोंबाबो गावनि बाख्रिनिफ्राय होआखैथ' गावनि बाख्रिनिफ्राय होदोंसो माबा मोनसे अनसुंथाइ हरदों दै बानायाव हरदों माबा मोनसे हाबाफारिफ्राव हरदोंबा बे राङा खिन्थु बिथांनि बाख्रि नङाथ' बे काउन्सिलनि बिटिसिनिसो रां बियो बेखौ आं हरदों होननानै बिथाङा बुंनानै क्लेम खालामना लायोबा दाबि खालामना लायोबा जोंहा माथो बुंनांगौ दंफालाय खिन्थु बिथांनि बे बाख्रिनि रां नङा बियो आरो मोनसेया जाहैबाय बिथाङा आंखौ मा बुंदों बे बिथांनि बाथ्रा आरो बिथाङा दिनै बिसायख'थियाव फैनानै मा थासारिजों मोगा मोगि जानांदों बेखौ हयथ' बिथाङा लाजिदोंब्लाबो बेखौ दोनखोमायो आरो बे दिनैहाय सासे कमेडियान बायदि बाथ्रा बुंनाया बिनि हुदा जालांबाय बे सासे कमेडियान बायदि बाथ्रा फेस्ला बाथ्रा बुंनोसो नाजाबाय माने गोदान जेबो नोजोर गैया हारि दानायनि माबा मोनसे गोदान बिथांखि गैया बिथांजोंहाय बिथाङा बिदिनो खोथा बुङो सिगिलाङो आंजों फैखायाबा गभर्नमेन्टआनो आंसो दाखासै जोंसो दाखासिगोन बे सिफ जानो हानाय नंला बे मोननाय नङा बिदि खोथा बुंनायफ्रा बिथांनि बे हुदा जालांबाय खिन्थु आं आंनिफ्राय बुंगोन आं सासे खौसेथि बर' सुबुं आफादनिल' नङा बेथ' नै दाख्लैसो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं जेब्ला खामानि मावबोदोंमोन बिल सेथ'नानै जेब्लानिफ्राय खामानि मावबोदों आं मालाबा लुबैनाय बाथ्रा खोन्थाबोआखै जाहिर खालामबोआखै आरो दिनैबो आं सिफ जानायनि बाथ्रा आंहा हाबिलासानो गैयामोन नाथाय मोनसे क्राइटेरिया नैबेखौहाय आंखौ कम्पालसन खालामदों मा जे आङो आफादनिबो आफादगिरि जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि सिगनेटरि मोनसे अर्गानाइजेसन बिटिआर एकर्डनि आरो मोनसे जाहैबाय आङो दिनैहाय बुंनो थाङोबा सिगनेटरिबो जाहैबाय आफादनिबो आफादगिरि जानाय हिसाबै काउन्सिलाव आङो गिबि माबायावहाय फ्रन्टलाइनाव थानाय खामानि मावाबा दस्रा रोखोम आंखौबो साननो नागिरो गभर्नमेन्टआबो सानदोंबोमोन आं जाया होनबाय थानायाव आंथ' बायहेरायावनो थानानै खामानि मावनोसो मोजां मोनग्रा मानसि बिथाङाथ' सिख'योबा मोजांसो आंनो जुदि गाव गभर्नमेन्ट दागोनलायनो आंथ' नुबाय माने बेथ' गावनि फेस्ला गावनि माने अभिमान अहंखारिखौ लानानै बुंनाय बाथ्रा बिजेपिआनो गभर्नमेन्टआ दाखागोन बा जेबो गोनो गोथो गैया बिथाङा जायखि बुङा
बिथांनि बुंनायानो फोरमान खालामो जे बिथाङा मा मेन्टेलिटिनि मानसि।